দমনকারী রেহমান আলী ফাঁসি দিও, হত্যাকারী ফারবেনা বেগমকে ফাঁসি দিও। হত্যাকারী ফাঁসি দিও, দমনকারী ধন আলী তালুকদারকে ফাঁসি দিও, বাহার আলী ফাঁসি দিও। सिगां समाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लाखांबाय बेनो जाहैबाय गवालपारा जिल्लायाव जानाय दुधनैयाव जानानै थांनाय बर' हिन्जावसा सानै जिनाहारि गेंरेप खालामनानै आरो बिथांमोननि न'खरनि जि खौरां लांनो थांनायाव बिदा जानाय हिरेन बिथांखौ जे बै बुथारनाय बेनि जाथायाव बेखौ लानानै थांनाय बाराव जोङो हानजा सुनाय हाबाफारि लादों। दा बेखौ जेलाव हरनांगौनि थाखाय जों सिगाङाव हाबाफारिखौ लादोंमोन। दा बिथांमोनखौ गवालपारा पुलिस आरो आसाम पुलिस ज' लोगो नांनानै बिथांमोनखौ हमनानै जेलाव सोनाय जाहैबाय। दा बिनि उनावबो जेलाव सोखांनायनि उनावबो दिनै बिथांमोनखौ बेल लानानै बिथांमोनखौ हगारनायनि जि खामानि बेखौ जोङो खोनाबाय थादों, हगारनो नागिरनायखौ जों मिथिबाय थादों। दा बेनिखायनो जोङो आसाम सरकार आरो आसाम पुलिस बिथांमोनखौ जों खावलायदों दा जे बिथांमोनखौ खुनु पयन्टे बिथांमोनखौ बेल होनो मोना आरो बिथांमोनखौ हगारनो मोना, बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो फार्स्ट आदालतआव बिसार खालामनानै बुहुमाव जेसेबां गिदिरसिन साजा दं बे साजाखौ होनांगौ बिथांमोनखौ, जाहाथे उननि समाव इयुनाव दिनै बर' जाथिल' नङा, बर'नि हिनजाव माहारिल' नङा, गुबुन माहारिखौबो जाहाथे गेंरेप खालामनो गुबुन मानसिफ्रा गिनाय जाथों। दा बेखौ आसाम सरकारनिसिम जों खावलायदों। दा बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बै बिथांमोनखौ अति अनखालाय माने बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो बिथांमोनखौ खुनु पयन्टे बेल होनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ मानिनानै लानाय नङा। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों गुबुन फिसा जानाय जाथायाव आसाम सरकारा गुबुन जायगायाव फैनानै बिथांमोना खौरां लाफैदों। दिनै गवालपारा जिल्लायाव जानाय जाथाय जि बर'नि बर' जानाय जाथाय बेवहाय आसामनि केबिनेट मिनिस्टार, आसामनि MLA सासेबो बिथांमोना थांनानै न'खराव दिनैसिम खौरां लायाखै आरो बरन्स आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो दिनैसिम जों कम्पेनसेसन बिदों 5 लाख बै हिन्जावसा सानैनो जों कम्पेनसेसन बिदों आरो जाय बुथार जाबाय दा बिथांनो 20 लाख कम्पेनसेसन होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। जेरै आसाम सरकारा बेखौबो खुनु पयन्टे खोनासङाखै। दा बेनि थाखाय बिथांमोना दिनै गाबोननि गेजेराव मोनसे डिसिसन लायाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे साननैसोनि गेजेराव आरो बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो उखै हाब सोमावसारनाय जों हाबाफारि लागोन। दा बिथांमोनखौ जों बेनिखायनो हुसियार खालामनानै होदों। बिथांमोनखौ जों बुंदों दिनै गाबोननिफ्राय जुदि बिथांमोना नैबे बिथांमोनखौ फासि होनायनि सायाव बे दायनिगिरिनि सायाव जुदि जेबो कमेन्ट होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोंहा सोमावसारनायखौ लागोन। दिनै जों बेखौ बिथांमोनखौ सोंनो लुबैदों, दिनै जों बर' माहारिया ट्राइबेल जानायखाय, दिनै ट्राइबेल माहारिनि जानायखाय बिथांमोना ट्राइबेलखौ गादबनो थाखाय दिनै जोंनि बर'नि फिसाफोरखौ खौरां लाहैनो बिथांमोना सानसेबो थाङाखै नामा? जों बिथांमोननिसिम सोंथि। दा बिथांमोना जोंनि रिप्लाइखौ नांगौ। जोङो ट्राइबेल माहारिखौ जोङो इलेक्सन समावल' फैनानै भाइ भनि जोंनि बिदा फंबाय होननानै जोंनि इलेक्सन समावल' भटफोरखौ एप्लाइ खालामनो फैयो, खिन्थु जोंनि बिपदनि समाव दिनै आसाम सरकारा बा आसामनि MLA मिनिस्टारा मानो जोंनि जानानै फंसे बुङाखै? जोंनि बिनि फिननायखौ नांगौ। दा बिथांमोना जुदि गाबोननि गेजेराव जुदि बे जेबो एक्सन लायाबा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन।